बुंदोंना जिसुआ फैनायनि सिगां नोंनि दिन बायदि जागोन जोंनि हाबाफोरा बेसे गोथार जों मिथिगौ जों गावै गावै मिथिगौ आं रावनिखौबो बुंनो गोनां नङा सोरनिबा आं उदाहरन लानांगौ नङा नोंथाङा मिथिगौ जों मिथिगौ जोंनि गामिनि समायसाफोर जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि समायसाफोर जों मिथिगौ इसोरनि बायदिब्ला मा हाबाया गोथार हाबाया बयजोंबो मान होजानाय बयजोंबो बाख्नायजानाय जानांगौ नाथाय जोङो बेसे गोथार हाबा जानो हादों दाख्लै आं फिसाजोखौ हस्पिटालाव लानानै थांदोंमोन जेब्ला आं डक्टरखौ नेबाय थाबाय आंनि टाइमा फैनो गोनां सानै उन्दै उन्दै सेंग्रा सिख्ला बिथांमोना गथ' गोरलै बांदों ओमफ्राय आंखौ नायनानै मिनिबाय आंबो सानबाय आंखौ गासैखौबो सिनायजोबखाया ओरै ओरै बेरायबाय थानाय मानसि बेवहाय आंखौ सिनायनाय सोरबा जागोन आंबो मिनिबाय बिनि उनाव बिथाङा बुंदों सोराथ' सिनायाखिसै आं बुंबाय आं इसिबां हमनो हायाखिसै सार नोंथांखौ बेंगालराव लोगो मोनदोंमोन बेनिखायनो जों सिनायगौ डक्टरनियाव फैदों ने मा जादोंबा गथ'खौ बुंबाय गोरलै गथ'खौ एसे उसुबिदा जादों देहानि बेवहाय दिन्थिनो लाबोदों बेंगालरावसो थायोमोन दे नोंथांमोना माब्लाथो फैना हाबा जाफैखो होनना बुंबा आंनि सोंनाया थिग जायाखिसै बे समाव आं थाबनो बुंबाय आरो बेंगालरावसो दंमोन नोंथांमोना अब्ला माब्लाथो फैना हाबा जाफैखो सासु मासु जाबाय अब्लाबो आं हाबाय होदों बे सिख्लाखौ साहस खालामबाय सोर हाबा जाफैनायाथ' गोबाव जायाखै नाथाय आखायाव सासे गथ' बेनि उनाव बुंदों बिथाङा सार जोङो लिभिं रिलेशनशिपआव दंखायोमोन मडार्न टाइम्स बेफोरो गोदान लाइफ स्टाइलनि मुङाव मडार्न लाइफ स्टाइलनि मुङाव जिया लेथ्रा बेफोरखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो हागौ जोंखौ गियानि बायदि सोलिनो बुंदों एफिसियाव गियान गोनांफोर बायदि अब्ला गियान गोनांफोरा लेथ्राखौ मडार्न लाइफ स्टाइलनि मुङाव एक्सेप्ट खालामनो हागोन ना जोंहा पेरेन्टसफोरा बिमा बिफाफोरा बुजिनाय नङा दां लिभिं रिलेशनशिपआव दंखायोमोन माने हाबा जायालासिनो हौवा हिनजाव थाखानानै दंमोन दिनै ओरैबायदि जाबाय जे बे मोदोमनि जे गाज्रि सोमोन्दो ना जोंनि गेजेराव ओरैबायदि बारा जाबाय सिगाङावमोनब्ला ओरैमोन एसे जेब्ला सिरियास मोनसे रिलेशनशिपआव थायो हाबा जाथारलायगोननि मोनसे सोमोन्दोआव थायो अब्लाना सेंग्रा आरो सिख्लानि गेजेराव बेबायदि मोनसे मोदोमनि सोमोन्दो आथोननि सोमोन्दो जानाया एसे पसिबिलिटि सम्भाबना दङमोन दिनैथ' नुनो मोनदों बेबायदि प्रमिस नाङा आं नोंखौ हाबा खालामगोन होननानैबो बुंनांगौ गैया समाय लानांगौ गैया नोंजों आंजों हाबा जागोन होननानैबो बुंनांगौ गैया ओरैनो बेफोरबायदि लेथ्राया जालायगासिनो थायो बे गोथार इसोरा बेफोरखौ नायनानै गोजोनै थानो हागोन ने मालाखियाव जोङो ओरै होननानै बुंदों मालाखिया 2:16 बुंदों आङो बिहि गारनायखौ सैया थोंजों हिनजाव गारनायखौ आङो सैया हौवा गारनायखौ आङो सैया मालाखि 2:16 हिनजाव गारनायखौ आं सैया हौवा गारनायखौ आं सैया दिनै जोंनि मडार्न लाइफ स्टाइल बियो बेसे बारा जाबोदों जोंनि गेजेराव हौवा गारनाय हिनजाव गारनाय बाइबेला ओरैबायदि बुंदों हाबा जानायफ्रा नागारलायबायब्ला नागारलायनायनि थादो नङाब्ला हाबा जाफिनबा सानैजों गोरोबलायफिनो बाइबेला स्पष्ट जेब्ला बिमा बिफाया नागारलायो मा जायो मोनथिगौ मोनसे न'खर बायो न'खराव सोर थायो गथ'फोर थायो बिसोरनि जिबनखौ खालामो बिमा गारनाय लोगो लोगो बिफाया गारना खारनाय लोगो लोगो इसोरा मोनथिगौ दै सासे गथ'नो बिमाबो नांगौ बिफाबो नांगौ बे बाथ्राखौ इसोरा मोनथिगौ मानसिनो बिमाबो नांगौ जायो बिफाबो नांगौ जायो बे बाथ्राखौ इसोरा मोनथिगौखाय गथ'फोरनो मा होदों बिमाबो होदों बिफाबो होदों मानसिनो बेलेगनो होआखै सैमानि बिफाखौ जों मोनथिगौ मोसौनि बिफाखौ जों मोनथिगौ नङा बिसोरा बिफा गैयाबाबो जायो बिनिखाय जों मोनथिया बिनि प्रयोजन गैया बिसोरखौ फेदेरनायाव फोलावनायाव बिफानि प्रयोजन जाया बिस्रा नाथाय जों मानसिनो नांगौ जायो बिमानि रल दङ बिफानि रल दङ दा जायहा गथ'खौ फेदेरनाय फोलावनायाव रल दङमोन बिबान दङमोन बिथाङा 8 बोसोर जानाय गथ'खौ गारनानै खारोब्ला 10 बोसोर जानाय गथ'खौ गारनानै खारोब्ला नोंनि जि रल नोंनि जि बिबान बेखौ सोर मावफुंनो हायो बे गथ'नि जिबनखौ एफेक्ट खालामनो ना खालामा जाय गथ'हा बिमाबो गैया बिफाबो गैया
बिसोर गथ'फोरा मिथिगौ माबायदि दुखु जायो आरो बिसोर गथ'फोरनि जि बिसोरखौ फेदेरनायाव जि आंखाल जायो रावबो फोरोंगिरिया रावबो गामिनि गेदेरनाया बेखौ सुफुंना होनो हाया बिफायानोसै इसोरा दुखु मोनो जाय इसोरा गथ'फोरखौ इसेबां मोनो बियो मोजां मोनदों गथ'फोरखौ बिदि जोनोम होनानै आलाय सिलाय खालामनानै प्रार्थना खालामनायखौ बुङाखै माब्रै आं सानस'नोनो मोना गावनि मोदोमनि गाज्रि लुबैनायखौ सुफुंनो गावनि मोदोमनि लेथ्रा लुबैनायखौ सुफुंनो गावनि जि गथ' गावनि थैनि गथ' बेखौ गारनानै माबायदि बिखानि बिमाफोरा हायो आं बिफा हिसाबैनो सायो दसे गारबोनो गोनां जानायाव आं सिन्था खालामो माबायदि मानसि हायो माबायदि बिफाफोरा हायो इसोरा मोजां मोनाखैमोन बेनि थाखाय बिसोर हाबा जादों गथ' खांदों बेखौ फेदेरनायनि बिबान लायाखै गथ'फोरनि जिबन गावसोर खालामदों गावसोरनि जिबनखौबो नस्थ' खालामबाय आरो गावसोरनो होनाय जि गथ'फोर जेखौ फेदेरनाय फोलावनाय फोरोंनायनि बिबान दंमोन बेखौ गारनानै बे गथ'फोरनि भबिष्यत बे गथ'फोरनि जिबन गोदाव सोराव खालामना होनायखौ इसोरा मोजां इसोरनि बिसारा फैमारथारगोन इसोरा मानसिफोरखौ बिसार खालामथारगोन बेवहाय आंथ' थिग थानांगोनानो आंनि हिनजावखौ अनोब्ला बे हिनजावखौबो आं थिग लाखिनांगोन जोंहा बिबान थायो हिनजावखौ जोङो जेब्ला गोरोन्थि थाबायदों होननानै मिथिगौ आंहा हौवा हिसाबै अननाय दङब्ला इसोरनि बे बिसाराव बेबायदि आंहा बाथा होनांगौनि बिबान आंहा माखासे अलसिया हौवाफोर दङ अलसिया गाव मावनो गोसो गैया नालाय हिनजावखौ हगारसारना होग्रा बे ख्रिस्टियान एटिट्युड जागोन ना जाया नों मा खालामो मा मोजां मावो मा गाज्रि मावो मावनानै खामायनोल' नांगौ सिगाङाव खोनादोंमोन आङो बोसोराव 12 मास प्रेगनेन्ट खय मा प्रेगनेन्ट जायो हिनजावफ्राथ' खय मा प्रेगनेन्ट जायो 9 मास प्रेगनेन्ट जायो अब्ला 12 मास प्रेगनेन्ट मोनले माबेलाय ट्रेनाव थाबायबाय थायो 12 मास प्रेगनेन्ट माब्लाबाबो जोनोम जाया सानफ्रोमबो बिसिबाङै थायो आरो एसे 8 माससो थायो सिङाव गोरान बिलाइ दङनो पुलिसफोरा हमबासो मिथियो बेफोरखौ जों मिथिया बेफोरखौ बोसोरफा बेबायदिनो प्रेगनेन्टलि थाबायबाय थायो बिदि हौवाफोरा हगारनानै होदों थाखा फैसा नांगौ नों मा मावनानै लाबो गाव अलसिया गाव बहाबा सकाव जिरायनानै बबेबा हाथाइसालियाव जिरायनानै दिन हगारग्रा लुदु गेलेग्रा केरम गेलेग्रा गाव हिनजावा मा मावो मावबानो जाबाय बे धरननि हौवा बेबायदि नङामोन इसोरा बेबायदि आखल आखुखौ साजा होनो थांगासिनो दङ आंनि हिनजावखौ अनोखाय आंनि हिनजावखौबो बेबायदि परिस्थितियाव आङो थिग लाखिनांगोन बेखौ मिथिगौ हौवा हिनजावखौल' नङा गथ'फोर 3 जाय फिसालाफोर दङमोन मिथिगौमोन बिथाङा इसोरा बिसार खालामनो थांगासिनो दङ आंनि बे सेंग्राफोरा आंनि बे फिसाज्लाफोरा जुदि बेबायदि परिस्थितिजों गोरोबफायोब्ला इसोरनि साजानिफ्राय माब्लाबो खारग'नाय नङा बेनिखायनो मा खालामदोंमोन हौवा बे सेंग्रा फिसालाफोरखौबो बियो बैबायदि मोनसे गुबुंले थासारिनिफ्राय गोग्गो लाखिनो बियो हादोंमोन बेसे टाफ मोनसे खामानि बियो जोंनि दिनैनि बिफाफोरनि थाखाय गाव थिगब्लाबो गावनि गथ'फोरखौ थिग लाखिनो हानाया बेसे गोब्राब खामानि बियो हौवा गियानिमोन गियानजों थाबायदोंमोन मोनथिगौमोन इसोरा मानसिनि बे गाज्रि आखल आखुखौ बिसार खालामथारसिगोन बेनिखायनो बियो गावनि गथ'फोरखौ इसोरनि बै बिसारा गोग्लैबायदि बियो गोग्गो लाखिदोंमोन